All now. Today we have submitted a memorandum to DC office Serang Kajalgaon for demanding that an inquiry against the NGO who used illegal weapon or arms. जों दिनै माने DC office Serang Kajalgaon जों memorandum होफैदों। बे memorandum होफैनायनि गुबैना जाना जाबाय थांनाय 9 थारिखआव जितु घटना जादोंमोन बिनि illegally मानसि गावनायनि एगेन्स्टआव जों दिनै memorandum होफैदों। memorandumआव जों डिमान्ड खालामदों जे बे घटनानि एगेन्स्टआव इमिडिएट सिबिआइ इनक्वायरि जानांगौ। 2 नाम्बारा जाहैबाय जोङो बे एनजिअआ जाय मानसिखौ बुथारग्रा गावग्रा बे एनजिअ इमिडिएट बेन जानांगौ। बेनि उनावहाय जों बिबावदों बे डिएफआ जुदि बे एनजिअ शेल्टार खालामदोंबा जुदि मानसि गावनायखौ पारमिशन होदोंब्ला जुदि इलिगेल वेपन जुदि लानो थाखाय पारमिशन होदोंब्ला बे डिएफअ आरो रेन्जारा इमिडिएटलि सासपेन्ड जानांगौ। बेखिनिखौ जों डिमान्ड खालामदों माबानाव डिसि सारनाव बिनि आरो बेजों लोगोसे हाई लेभेल इनक्वायरिखौ जों लुबैदों जाहाथे जोंनि ओनसोलाव सान्थिया जायो गोजोना जोंना फैफिनो बेखिनिखौ जों डिमान्ड खालामदों बिथां डिसि सारनिफ्राय बेखिनिसै।